आंनि आखायाव ज्योति प्रेयार मिनिस्ट्रिंनि जेरै special prayer request in the 13th of every month on a fasting prayer and healing service. दानफ्रोमबो 13 खालाराव सानसे उखै हाबनाय आरो फाहामनायनि हाबाफारियाव जुनिया स्पेशल बिनाय खावलायनायनि थाखाय गोबांथार जोंनि गेजेराव आं मोनफ्रोमबो रिटिकआव लाबोनाय बेखौ अखाफोर दानफ्रोमबो बिनाय जादों नोंसोरनि गेजेराव सासे भिडिअ लिरना हरनाय दं आखाइ दैखांनाय आं नोंसोरनि नामफोरबो बाहाय दं आरो गुबुन गुबुन मण्डलिनिफ्राय पारिसनिफ्राय लिरना हरनाय बाहाय दंजोबो बेनिखायनो जों बेखौ दिनैनि बे सानसेनि उखै हाब बिनायाव जों बेखौ बिनाय जाबाय आरो बेनिखायनो अननानै जों बे बिनायाव नोंसोरखौ अननानै आखाइ फोलावनानै गसंनानै बिदो आरो आं बेखौ बिनाय जागोन जों बेखौ बिनाय जागोन प्रभु जों नोंनि खाथियाव लाबोनाय बे गासैबो लिरनानै हरनाय जिउआ जोंनि सायाव फैगोन आरो गोजौसिनथारनि बोलोआ जोंनि सायाव थाफैगोन हालेलुया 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 थांनाय मासनिफ्राय दिनै बे माससिम आफा इसोरा आइ मारिया जोंखौ फोरबो डिस्ट्रिक्टआ हामबाय होदों आरो नैथियाव बे फोरबोनि दुखु सोना बोथोरखौ हामबाय होदों आंनि नामा बेनेडिक्ट नार्जारि आङो ओरैबायदि गाज्रि